मावग्राफ्रा बिबार बानायगासिनो दङ नै कनफारेन्सआव साजायनो नायदो नै लोगोफोर माबादि खस्थ' खालामनानै साजायगासिनो दङ ओरै नाहरदो एसे बिबार बानायनानै माबायदि रंजानाय मोनदों एसे खोन्थादो आखाया सागुलायबाय जों बानायै 2024 जानुवारि 9 थारिखनिफ्राय स्टार्ट जागोन ओरै बानायनानै दोनबाय नै बेखौ जोङो साजायसिगोन बिराद मोजां नुदों बिबारा खस्थ' खालामनानै बानायदों बिनानावमोना नै आखाइजोंनो बानायजोबदों Wow, बबेयाव लायखो खफाखौलाय? Ôi tôi có phở Sao được lắm đây Chứ có lại đây đi mà hay ओंखाम संग्राफोर मा ओंखाम ओंख्रि संखो नायनो होमब्ला खोन्थादो दे नै मोनखांबावबाय खात्राजालानो मिलौलायनाय मोनजाखासिगोन गोदो उखुन्दै खुलायगासिनो दङ नै बिबार गायनो नागिरदोंबो बिबार साजायजोबगोन नै जोंना मावग्राफ्रा दे मोजां माव दे फुनगासिनो दङ बिबार थाजोबगोन बेयाव नोरिखौ फुनले Cái cột rẻ